रायजोफोर नैबे जाहैबाय बर'नि न'खर नैबे जाबाय बर'नि न' ओपनिं जाथ'वाखै आरो ना सार बेखौ मा मोसानाय होनो बे जोंनि खेराइ आयदानिनो मोनसे हाथालि मोसानाय लाइजाम बनाय मोसानाय धोरोमजों लोब्बा गोनां हाबाफारिया धोरोमनि जाबाय नालाय ओंखायनो फोरोंनाय जादों आरोखि सारानो फोरोंबाय थादों ना 22 अक्ट'नि मोनाबिलि हारिमु बिलिफां दङ आरो बे हारिमु बिलिफाङाव बर' हारिनि आगोमा देंखोगिरि इलिसा बर'खौ हांख्रायदों बिथाङा फैगोन आरो मा खुलुमबाय रायजोफोर जोङो दायो दङ सारिदुवाराव 20, 21, 22 अक्ट'निफ्राय बेयावहाय सारिदुवार बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिलभार जुबलि जागोन आरो ना 20 अक्ट'निफ्राय नोंथांमोना बे बाथौ मिथिङाव फैयोब्ला बाथौ थान्दै बाथौ बोसोन बाथौनि आर'ज लेखाफोरखौ बायना लांनो हागोन आरो ना जोंनि दखानाव एसे फिल्डआव गिदिंनानै नोंथांमोननो देखायलांबाय थानि नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय रायजोफोर नैबे जाहैबाय मेन गेट बानायगासिनो दं दायो मिथिङा 20, 21, 22 अक्ट'निफ्राय जागोन आरो ना रायजोफोर नैबे जाहैबाय बर'नि न'खर नैबे जाबाय बर'नि न' ओपनिं जाथ'वाखै आरो ना बर'नि न' ना आरो इयो बर'नि न' इयो माने बानायगासिनोसो दं आरो ना बानायगासिनो दं नै बे जाबाय दुमखि ना दुमखि बियो माइ सौग्रा आरो ना गोदो माइखौ बेजोंसो सौवोमोन नालाय नैबे जाबाय बर'नि न' बेनिफ्राय नैबेयावबो माबा मोनसे बानायगोन दा माने हाखर जावजोबनानै दोनदों बर'नि न'खर इसिं न' ओंखाम संग्रा बियो बे जाबाय माइनाव थाग्रा बानायगासिनोसो दं आरो ना दायो मा बानायगोन आरो बेखौ दरजा बर'नि न'नि दरजा नै बिथिंबो बानायगासिनो दं नोंसोरलाय मा बानायगोन बेखौ आदा मा बानायगोन बेखौ दरजानि खामि 20 तारिखनिफ्राय दा मिथिङा 20 तारिखनिफ्राय मिथिङा नैबेनो आरोना बाथौ थानसालिया नैबेयो नैबेनो जाहैबाय जोंनि गुदि बाथौ नैबेनो आरोना बाथौआ गोदो गोदाय बर'फ्रा रायजो जाबोनायाव बाहायबोनाय माखासे मुवाफोर आरोना आगजुफोर नै नायनो हागोन नैबे जाबाय हासिब नैबे जाबाय लाव नैबे जाबाय हासिब नैबे जाबाय खफ्रि नैफोरो जाहैबाय संग्राय जेंगाय नैबेफोरो जाहैबाय हालेवनायाव बाहायग्रा आगजुफोर आरोना नैफोरो नैबे जाबाय हासिब नैबे जाहैबाय माइ थाग्रा बाख्रि आरोना नैबे जाबाय बाख्रि बानायगासिनोसो दङ कमप्लिट जाथ'वाखै गोदो गोदाय बर'फ्रा रायजो जानायाव मा मुवा बेसाद बाहायोमोन नैबे बर'नि न'आव बर'नि न'खराव नुनो मोनगोन आरोना नुनो मोनजोबगोन होमबा बयबो फैलायलायदो ओमफ्राय नैबे जाबाय फख्रि जागोन ना इयो ना थागोन ना बेयाव आदै फख्रि जागोन आरोना बियो बानायगासिनो दं दा फख्रि मा ना थागोनलै आदै बेयाव गल्डेन जोंनि बाथौनि गोथार फिरफिलाखौ बेयाव बिरहोगोन One, two, three, four.
बेखौ मा मोसानाय होनो? बे जोंनि खेराइ आयदानिनो मोनसे फाथालि मोसानाय लाइजाम बनाय लाइजाम बनाय मोसानाय धोरोमजों लोब्बा गोनां हाबाफारिया धोरोमनि जाबाय नालाय ओंखायनो फोरोंनाय जादों आरोखि सारानो फोरोंबाय थादों ना? औ रायजोफोर एसे नैबे सारिदुवारनि दा नैबेयाव जानो गोनां बे बाथौ मिथिंनि माखासे खोथाफोरखौ बे आदैमोननिफ्राय मोनथिनानै लानि आरोना मिथिङा मालानिफ्राय जागोन माला जोबगोन आदै एसे फोरमायनानै होदो बे मिथिङा मालानिफ्राय जागोन? खुलुमबाय बे जाबाय सारिदुवार बिया बाथौ गौथुमनि 25 बोसोर जाबाय गायसनजेननायनिफ्राय देग्लाय 25 बोसोरनि जोङो रुफाथि मायथाइ फोरबो खुंदों। बे रुफाथि मायथाइ फोरबोखौ फैगौ गाबोन समफोर आरो मार्च दाननि 20, 21 आरो 22 अक्ट' सानथामनि गाब गोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै जों खुंनो लादों। दा बे हाबाफारिया एकदम गोसो मोदोम होनानै बयबो नाजानानै मावगासिनो दङ। लैहोर लैहोर फैनानै खामानिखौ मावदों आरो जोङो बयनिसिमबो खावलायहरदों हांख्रायहरदों जाहाथे रायजो राजाया बयबो फैनानै जोंनि बे हाबाफारियाव गासैबो मदद होलायनानै जोंनि गासैबो मोनफ्रोमबो हाबाफारिखौ जाफुंसार होयो। गाबोन दङ जोंनि बायदिसिना बे जोंनि गाहाय लांगोना बेनिफ्राय गाहाय जौस्रां थान्दै बादा बायदिसिनाखौ बेखेवनाय दङ। अखानायै जोंहा फिरफिला बिरहोगोन 25 बोसोरनि 25 फिरफिला बिरहोगोन। जोंनि 25 बोसोरनि गांसे गोसोखां लाइसि दङ बे गोसोखां लाइसिखौ बेखेवगोन। दिनै गायसनजेननायनिफ्राय 2020आव गायसनजेनदोंमोन जोंनि सारिदुवार बे बाथौ गौथुमखौ। बे गायसनजेननायनिफ्राय जायफोर बिथांमोना गावनि देहा मोदोम जिउ होसारनानै खामानि मावबोबाय दैदेनबोबाय बिथांमोनखौ जोङो मान बावनायनि हाबाफारि लादों। जायफोर बिथांमोना जोंनि सिबिसालिखौ बियाबनि सिबिसालिखौ गायसननायाव आरो नैबे महर होनायाव गोबां बिहोमा होबोदों। सोरबा थाखा फैसाजों होबोदों सोरबा श्रम दान होबोदों बिथांमोनखौबो जोङो मान बावगोन। 22 अक्ट'खालि फुंनि 7 रिंगानिफ्राय जोंहा गोजोन हानजा सुरनाय दङ। गोजोन हानजा सुरनायनि उनावहाय फैनानै जोंहा गेवलां मेल दङ आरो बे गेवलां मेलाव जोंहा जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि बर'नि सासे आगोमा लिरगिरि मानगोनां पद्मश्री डक्टर मंगल सिं हाज'वारि सार बिथांमोनखौ गाहाय आलासि लिंदों। बिथांजों लोगोसे जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि आखान्थि आफादगिरिजों मानगोनां मुस्लिमा ईश्वरी नार्जारि बिथांखौ हांख्रायदों। बिथांजों लोगोसे जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' बिबानगिरि बिथांमोनखौबो जोङो आलासि महरै हांख्रायदों। आसाम सरकारनि मन्त्रि मानगोनां अशोक सिंहाल बिथाङा सफैगोन। बिथांजों लोगोसे जोंनि नदुवार समस्तिनि MLA बिथां भतमा हाजरिका बिथांमोना फैगोन। मोनाबिलि हारिमु बिलिफां दङ 22 अक्ट'नि मोनाबिलि हारिमु बिलिफां दङ आरो बे हारिमु बिलिफाङाव जोंहा जोंनि बर' हारिनि आगोमा देंखोगिरि इलिसा बर'खौ हांख्रायदों। बिथाङा इसुथि होदों बिथाङा फैगोन आरो नोंथांनि बे चेनेलजों जोङो आरो खनसे हांख्रायबावदों बयबो गावनि हारिमु राव थुनलाइ आरो धोरोमखौ फोथांनायजों लोगोसे जोंनि गुबुनारि बे ओनसोलाव थानाय जेसेबां गुबुनारि हारिमुफोर दङ बिथांमोनखौबो हांख्रायदों। जेरैहाय गार' कृष्टि दङ नेपालि कृष्टि दङ झुमुर कृष्टि दङ बिहु दङ मिसिं कृष्टि दङ निसि कृष्टि दङ बिथांमोनाबो सफैगोन। बयखौबो जोंनिथिंनिफ्राय आरो खनसेबाव गुरैयै खावलायनानै जोंखौ हेफाजाब होगोन होननानै खावलायनो हाबाय। ओमफ्राय आदै बाथौनि लेखाफोर बाथौ बोसोन बाथौ थान्दैफोर नांगौब्ला जोंनियाव मोनगोन आरो ना जोङो लाबोदों आरो ना जोङो दा जायगा नायफैदों आरो बाथौनि बोसोन बाथौ लेखा बेनिफ्राय बाथौनि बायदिसिना लग' थानाय सिम्बलफोर थानाय नांगौब्ला जोंनाव मोनगोन। जों दा जायगाखौ नायबाय ओमफ्राय जोंना ओइथिं स्टेसननि ओरैजाय जानो हागौ आरो ना जायगाया ओइयाव दङ लोगोफोर दङ। आं जाबाय दिखियाजुलिनि बातासिपुरनि दा जों माने बेयाव बाथौनि लेखाफोरखौ फानफैगोन आरो सोरबाफोर लायोब्ला जोंनि दखानाव लानो हागोन आरो होमबा रायजोफोर बयबो फैलायदो। ओमफ्राय जोंनाबो दखाना फिक्स जाबाय
जोंबो बेयावहाय बाथौनि लेखाफोरखौ फाननाय जागोन जेरै बाथौ बोसोन बाथौनि गियान आर'ज लेखाफोर आरो बाथौनि लग' थानाय बेफोरखौ नोंथांमोना मोननो हागोन आरोना जोंबो बेयावहाय 20 अक्ट' गाबोननिफ्राय जोंबो बेयावहाय दखानखौ लागायफैनाय जासिगोन आरोना खुलिफैनाय जासिगोन दा जोंना दखाना जायगाया फिक्स जाजोब्बाय होमबा गाबोननिफ्राय नोंथांमोना बेयाव फैयोब्ला जोंनियावबो बाथौनि लेखाफोरखौ बायना लांनो हागोन आरोना होमबा बेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि